Hello लोगोफोर नै जों दायो फैलायबाय जों गामिनि फिल्डआव अखायानो माबा हानोसो नागिरलायबाय सं जोंना इन्टारभिउआ खाथिथारसै लोगोफोर जोंना 20 तारिखआवनो जोंना आसाम पुलिसनि खारनाया 20 तारिखनिफ्रायनो जागायगोन जों गामिनिफ्राय साब्रै दङ एखे माबायावनो ओमफ्राय नै इयो जाहैबाय जोंनि खारनाय फिल्ड फिसाथार ओमफ्राय नै इयो जाहैबाय लं जाम्पमोन बियो ओमफ्राय दा एकदम फिल्डआ बोरैबा जाजोबना दं बेनोमोन फिल्डआ ओरैहाय ओरै गुवार खारोबाथाय गेदेरमोन आरो फिल्डआ जाला इफोरो ओमफ्राय नै जाबो फोजोब्बाय हामाखासे फोजोब्बाय लोगोफोर सोरना बेसे जोंनिया बरपेटा डिस्ट्रिक्ट गोलैयो जोंनिया 20 तारिखनिफ्राय जागायगोन जोंना गामिनि साब्रै दङ साब्रैनो 20 तारिखआव जागोन आरोना ओमफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनाथ' जाथ'वाखैनो बाक्सा डिस्ट्रिक्टनिया 24निफ्रायसो जागायगोन होननानै खोनादों ओमफ्राय बरपेटा डिस्ट्रिक्टनिया जागायगोन फिल्डखौ आङो खोन्थिबाय आरोना ओमफ्राय नैयो फिल्डआ गुवारमोन ओमफ्राय नै जाहैबाय MGN रेगानि दै बानायाव लोमनाय बायदि नैबे खोदो आरो ओमफ्राय नै फिल्डखौ खोदो ओरै गुवारमोन जोंनिया ओमफ्राय इयाव माबा जायो बाथौ फुजा जायो जोंनिया गासै गामिनिफोरा बेयाव जोंनिया जमायैनो फुजा खालामो बाथौ फुजा खालामो इयाव ओमफ्राय जों आगोलाव नैखिजासो ओरै खारोमोन एकैजासो खारोमोन जोङो दानिया फिल्डआनो बिराद फिसा जाबाय थेवब्लाबो उपाय गैया लोगोफोर दा खारथारनांगौ जाहैबाय फिल्ड फिसाबाबो दा बर्थमान दिनै सानैल' फैदो बोथोरा बेसे मोजां नङा अखा लोगोफोर फैनोसै जों गामिनि नैयो जाहैबाय लोगोआ बेनो इयो आगोलो खारनानै पास खालामदोंमोन आगोलो खारनानै 13 दस' हाबदोंमोन इयो ओमफ्राय बारनायाव एक्सिलेन्ट मारिदो ओमफ्राय खारनायाव 13 दस' हाबनानै इयो मोनदोंमोन बेसेमोन 31 टटेल मार्क जाखाबाय जोंनिया ओमफ्राय एबार होआखोला थेवब्लाबो एखे जागोन बायदि मोनदां फुङावनो खारनांगोन फुङावनो खारनो हागोन खोमा नोंथांमोना खोथाहरसं माबायदिहाय रिपर्टिं टाइमाव सोयो ना ओरैनो लेथेर फेथेर सोयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर जों माने बेखौ कनफिउस जागासिनो दं फुङाव खारनो हायोबा एसे मोजांसिन जायो आरो एनार्जि थासिनो ओमफ्राय आरो सानजौफुबाथाय एसे माबा जायो आरो बेखिनियानो लोगोफोर दा जों दसे प्रेक्टिस खालामनो नागिरदों सानैजों ओरैनो दसे टाइम प्रेक्टिस खालामनो नागिरदों आरो ना फिल्डआव नै बेनो फिल्डआ ओमफ्राय नैयो जाहैबाय माबामोन बाथौ मन्दिरनि ओरैनो न' फिसा बेवहाय आरोना ओमफ्राय नै जिंखिजानो ओरैहाय थाङो जों नै बे जिंखिजा खारो गामिनिनो फिल्ड फिसाथार बेनो बिथांखौ एकदमबारे पुलिसाव साख्रि मोनखानाय रखम एकदम बोलो गोरा आरोना नामायना मिथिंगा बर' आगोलो पुलिसाव खारनानै पास जाखांनाय गोसोला एकदम नै फिल्डआ बिदिनो आरो जोंनिया बारा एसे थिग नङा दा लोगोफोर दोनथ'लायनोसै दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो ओरैनो आङो होबाय आरोना भिडिअ'खौ ओरैनो थानो बाना खारनायनि सिगां
फाखोनैसो खारनोसै बडिखौ वार्म आप खालामनोसै बारा खारनो बाया दा बारा खारनाया नालाय ओरैनो वार्म आप खालामगोन जोङो दसे टाइम वार्म आप खालामगोन बडिखौ स्ट्रेचिं खालामगोन खालामनानै ओमफ्राय न'आव थांफिनसिगोन आरो बेखिनियानो फिल्डआ फिसाथार हाग्राबारि गोजा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो लादो बेफोरबायदिनो माने इन्टारभिउनि रिलेटेड होबाय थागोन आरोना गामिनि माबाफोर बेफोरबायदि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनबाय थागोन गोदानसो चेनेल आंनाबो बिदिब्ला लोगोफोर दोनथ'बाय